एके नुदोंना नुवा नायलाय ओमफ्राय नै आदाया सोरबा सोरबा बुङो ना बेलेग जाबाय नामा होननानै So guys, welcome back to my channel another vlog. Sang मैया जायबा गिववेनि रिजाल्ट होदोंमोन ना बेनि फार्स्ट प्राइज सासेखौ आं हरबाय दे दिनै बे माबाखौ 1000 फैसाखौ आं हरबाय बिनिफ्राय सेकेन्ड सासेनिया दासिमहालागै इन्स्टाग्रामाव मेसेजआनो फैयाखै बेनिखायनो नोंथांमोना जुदि माने जायफोरबा जाय देरहाना दं निना बर' होननाय सासेया so बे सेकेन्ड मोनना बे दासिमहालागै माने आंनि इन्स्टाग्रामाव मेसेज हराखै जुदि मेसेज हरबाथाय आं दाहालागै बेनो हरसिगौमोन so आं फार्स्ट प्राइजखौ हरबाय बिनिफ्राय सेकेन्ड सासेनो दासिमबो हराखै नोंथाङा नायदोंबाथाय निना बर' मैयानि भिडिअखौ नायथां सोर माने आंनि गिववेयाव कमेन्ट खालामहरदोंमोन नोंथांमोना नायना ला मैयानि भिडिअ गोबां खम भिउ फैदों so नोंथांमोना नायना लाबानो जाबाय बिनिफ्राय सोर देरहादों आंनि इन्स्टाग्रामाव हरबानो जाबाय आं सासेनि प्राइजखौ हरबाय आरो सासेनिखौ दंबावो so आंथ' नागिरनानै हरनो हायाना बोरै नागिरनो आङो बे मानसिखौ आंनो गावनो जुदि फैयाबाथाय so जिखि जाया नोंथाङा थाबैनो मेसेज खालामहरबानो जाबाय आं हरगोन लेटबाबो हरगोन जिखि जाया नों उनाव नायदोंबाबो कमेन्ट खालामनाल' बुंहर आंनो खालि इन्स्टाग्रामावल' मेसेज खालाम so जिखि जाया दिनै आङो बिराद रेस्ट लागोन माने दिनै आङो बारा ब्लग बानायनाय नङा दे आं दिनै रेस्ट लानो नागिरदों डेलि ब्लग खालामनानै एसे मेंदों उन्दुनो मोना ना सानाव बेनिखायनो आङो दिनै सानाव बिराद उन्दुना लाखागोन दिनै सानसेया दिनैनि भिडिअ बारा जानाय नङा खिन्थु ससेल' जागोन लाखिनाया 70 kg मानि लाखिनाया Oh iya, oh. Parai dah sampai soalnya. Nangde. menglay lagi deh kau kaku mana Oh zona barat renale. Wah, terakhir yang gede. mana EXO soalnya ini EXO Maba. nengsa anu mana mak Tuh cinta kali jamba maba yuk. Mei Geli yuk. oh soalnya ini ya Noi baba jahat beri sing gaina lanai. so guys nih biar angni ada deh nailai ekin nugi nama hah ekin nugi nama nailai isi soba nufiri मानसिफोरा आंखौ नुवाफानो जुदि बेखौल' नुयोबाथाय बेखौ आंखौ सानो ओमफ्राय बेनि लोगोफोरा जुदि बे थाङालासिनो आङो बेनि जायगायाव मालाबा बिजै थांबाथाय लामायाव आंखौ सानो गामिनिया नङा आरोना दस्रा गामिनिफ्रा एखे नुयोनो सानसे नुफेर गोबावजों नुग्रा मानसिफ्रा एखेयानो सानो सानैखौबो ना आं एखे नुदों बिदिनो जायो नै बेनो सिनायाखैनो सानैजों एखे ना जों मालाय दा गामियाव थांगोन बोरैबा नायबाथाय आंखौ जि गिदिर बायदि नुयो माथो ना हा माबे आंखौ गिदिर नुयो गुफुरनो एसे गिदिर नुयोना थनला जाबाय ना जा थामफ्ला 70 kg जाबाय ना थेबाल नङा आंबो थां ओंखाम ओंख्रि संनो थां बेसेबांमोनलाय 60 मायो अ बे आदाया 60 kg आं 70 kg आं 10 kg बारा आदानिफ्राय So guys, जों दा लागिनाव थानो ओंखारदों बेनि गेजेराव नोंथांमोननो बुंनानै ब्रादार फैदों सासे शिलंनिफ्राय ना ब्रादार शिलंनि बेलाय सासे नोंनि नामा र'लै सोरांमोन ना सोरां ब्रादार लाना फैदों लाङिनिफ्राय दा जोंबो थांनो ओंखारबाय आं न'आव लांनो नागिरदोंमोन थांलानो दा थांखादोंसो जों लाङिनाव ना दे लोगो मोनना मोजां नांबाय दे ब्र' आरो खेबसे दा न'आव हाबै जागौमोन नोंसोरो जोंहानि थांथ'ला दे गाबोन औ दा नोङो न'आव थांथ'वाना दानो न'आव थांथ'वा दे जिखुनु जादोला जों लाइन थांबाय थादोंसै ओमफ्राय ब्रादारमोनाबो थांखासिगोन ना खायसे ना औ दे लांहिन बाजार मैगं बाजार आरो बे साइडआव बेसेबांलाय केजि 40 भिन्दि हा अन्थाइ आरो सिमेन्ट लाबोनो होदोंमोन आं आयदै देनजार दावरा जागासिनो मानसिफ्रा So guys, दिनैनि भिडिअ नै 3:30 मोनानि 3:30 जाबाय so दानिफ्रायसो आङो भिडिअखौ स्टार्ट खालामलायबाय दहाय फुङाव एसेल' क्लिप लादों
मानोना दिनै आं बिराद रेस्ट लाखाबाय दे दसेल' जादों आङो सिखारनानै नै दासो आरो दा गामियाव थांदोंसै आङो माने सानफ्रामबो दैलि ब्लग होबाय थानाया इजि नङाना स' बेनिखायनो मालाबा रेस्ट मोना उन्दुनो मोना सानाव आं जेब्लानिफ्राय दैलि ब्लग होदों बेनिफ्रायनो उन्दुनाया जोबोर खम जादों स' मालाबा रेस्टबो लानांगौ जेखि जादोंला आं दा 3:30निफ्राय आं ब्लगखौ स्टार्ट खालामलायबाय दा आंनि खामानिया जादों एसे गामियाव थांनांगौ आंनो जेब्ला जोंहानि बे न'खौ बानायदोंमोन ना बेजों समान सानसेयावनो खुन्था गायदोंमोन जों लागोआव सासे जोंनि गामियावनो आरो स' बिसोरनि न'खौ नायनो र' बेसेबांखिनि जाहैखो आंजों समान खुन्था गायसनदोंमोन मुदुफुल नों नामा नोंस्रा न' गोदाना जाबायलै बे न'जों जोंहानिजों पुरा सानसेयानो पस्ट गायदोंमोन आं रुम सिङाव देखायनो र' खामानि मावगासिनो दं दा बिसोरनाबो पुटिन दानखांबाय आंबो बैसागुनि उनाव दाननांसिगौ खोरखि लागायनो बिस्रा गाबोन आं लागायनो होदोंमोन बिसोरनिखौसो फैग्रोनो मिस्ट्रिया सेम ना आइहा दहायनो बेरायफैदोंसो सानावनो मादै न'आव आलासि जानो फैदों मानो फायनांगौ नै ओंखाम संनो नागिरबाय ओंखाम संनो नागिरदोंमोन बिसोरा जों ओंखाम जाया होननायखाय पुकुरि जानो थांदोंसै जोंहा पुकुरि ना हा मानि आयौ जेबो हादो गाइस जों दखाननिफ्राय न'आव सफैबाय मा लाबोखो हले आंनो बुटखौ मोनसे आंनो बे मोनसे बुट माबाखौ जादि बिराद मोजां मोनो आं फ्रेन्ड पिस इनि जेबो जायोना हरलाय नों मा जागोन पुकुरि सासेना पुकुरि दं बेयाव आंना नै फेभरेट बे आं बिराद मोजां मोनखायो थ' दानिया आइबो गैया सिथ्लाखौथ' सिबनांगोन ओंखाम ओंख्रिखौथ' संनांगोन दैखौथ' रोगानांगोन सोर रोगागोन नों आंलाय मा खामानि मावनो आं मा मावनांगोन आं मा मावनांगोन सिथ्ला खोमसिथार नामालै कारेन्ट गैया आयौ मोनाबाथाय दै होनांगौनो अब्लागो माबा मोजां थायो नङाबा आंना दाखालि नै बै जराव गावदोंमोन सिगां डाइरेक्ट माने बेखौ बोखांनानै जै प्लास्टार होदों टिं होखादोंना बेनिफ्राय दै सारनाय जायाखै खिन्थु गावदोंमोन आंना दा सायाव माबा होनानैसो खोबजाफिनबाय सिङाव गावनाया खिन्थु देनां उनाव आरो गाज्रि जागोनसो ना मागोनसो दा प्लास्टार होनाथ' बे गावनायखौ नुला खिन्थु गावदोंमोन एसे गावदोंमोन आरो बारा गावाखै बैयाव दै होआखैमोन ना ओमफ्राय नै आदाया सोरबा बुङो ना बेलेग जाबाय नामा होननानै नुवाना आंनि भिडिअफोराव जायाखै एखेसो खिन्थु भिडिअ बारा फैबाय थायाना दंजोबो एखे ज'सो ओमफ्राय आरो दा बेलेग जालाबायनो